खुलुमबाय gwhwpurini खौरां अनसायगिरि गासैखौबो। बाजदाइनथि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाइ सानखौ फालिदों। आसाम हादर नाङैनो गुबुन गुबुन जिल्ला आफाद दख'रा आफादफोरा फालिनाय बायदिनो बिश्वनाथ जिल्लानि सोनाब gwhwपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव गाजा गोमजायै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाइ सानखौ फालिदों। हाबाफारि बायदियै फुंनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ दख'रा आफादनि आफादगिरि दोमैलु बसुमतारी बिथाङा बिरहोयो। लोगोसे लोगो आफादगिरि इरागदाव बसुमतारी बिथाङा मदद होफायो। हाबाफारिखौ दख'रा आफादनि गाहाय नेहाथारि कुमार बसुमतारी बिथाङा सामलायो। नैथि हाबाफारि हिसाबै मुंख्लंफोरनि मुङै 1 मिनिट दाहाबावो आरो बर' हारिनि बिफा बड'फानि मुंख्लं खाम्फायाव आलारि बाथि फोजोंजेनो दख'रा आफादनि बोसोनगिरि उपेन्द्र बसुमतारी बिथां बिबार बावजेनो बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि बिरबल बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उखेर बसुमतारी बिथां, सोलोंथाइ नेहाथारि सन्जय बसुमतारी बिथां, हारिमु नेहाथारि प्रबेन बसुमतारी बिथां, गेलेमु नेहाथारि सबिन बसुमतारी बिथां, जिल्ला आफादनि बारग' सुबुं फोनांजाब नेहाथारि राथुर बसुमतारी आरो रिन्दाव बर' बिथां लोगोसेनो सोनाब gwhwपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबांथार गोजाम आरो आथिखालनि बिबानगिरि बिथांमोना।